हेलो खुलुमबाय एन्ड मेरि क्रिसमास बयनिसिमबो क्रिसमासा जानानै थांबाय ओमफ्राय दिनै जोंनि मण्डलियाव बिदिनो आसे मण्डलि मोनसे नखर बायदियै बेबायदिनो मोनसे जानाय लोंनाय प्रेम भज जायखौ बुङो बेखौ दिनै खालामनाय जायो आरो दिनै सानडेबो दा बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों दा नैबो नायदो नै बेनो जाहैबाय जोंनि गिर्जानि गेट बियो नैबो नायदो नै मेरि क्रिसमास सो आंनिफ्रायबो वान्स अगेन मेरि क्रिसमास बयनिसिमबो आं सिङाव नायलांदिनि ओमफ्राय मा संदों दा सान नालाय सानावथ' बेबायदिनो साजायनायखौ नैबे लाइटिंसफोरखौहायथ' दा सिनायथ'नाय नङा मोनालासे सिनायगौमोन दा बिदिनो माबा गुफुट गोलावल' नुलाबायबाय आरो नै बेखौ नायना लादो नै जोंनि बिटिनिनि रमान कैथलिक चार्चनि गिर्जा बियो सेन्ट जसेफ्स कैथलिक चार्च नै ओमफ्राय जोंने सेंग्रा युथफ्रा नै बेबायदि साजायदों नै बेखौ बिराद मोजां नुयो मोनायावहाय लाइटिंसफोरजों बेयाव लाइटबो होदों नै बेखौबो नाय दे बेबो नोगोद मोजां ओरैबो बे देरसिनबाव ओमफ्राय गोजौआव स्टार बैलाय स्टार बेबो मोनावसो जोंगोन जाहैबाय बेखौथ' जोंनि खृष्टानफोरनि गायखायो ओमफ्राय नैबेखौ नायना लानाय जोंनि कैथलिकफोरनिया नै बेबायदि मोनसे क्रिब बानायो आरो माने जिसु सारि जानायनि मोनसे नेरसोनखौ बेवहाय बानायो आरो बिदिनो बानायो बांसिन रमान कैथलिक गिर्जाफोरनि लांगोनाफोराव नै बेबायदि क्रिबखौ बानायना दोननायखौ नोंथांमोना बे सिजनावहाय बे क्रिसमास बोथोराव नुगोन नोंथांमोना नै बिदि साजायदों जोंनि सेंग्राफोरा ओमफ्राय नैबावहाय मोनसे मेरि क्रिसमास दंबावो नैबाव ओमफ्राय बे फट' लानो थाखाय बेखौ सेंग्राफोरा बानायदोंनो फट'शुट आजिखालिथ' फट'आ बिराद माने एट्राक्सन नांगौसै फट' नांगौसै आजिखालि फट' लानायाव ओमफ्राय बेनो जाहैबाय नै गिर्जाथ' दा गिर्जा जागासिनो दं हो गिर्जा जागासिनो दं दिनैहाय सानडेनि ओमफ्राय गोरलैफ्राथ' नै बिदिनोसै बाहेरायाव थाखायो नै नायदो गोरलैफ्रा ओइ फैदो नै ओइ गंगार फै ओरै फै नुवालै नुवा मोसानायला मोसा दा बेयाव गिर्जा जागासिनो दं गोरलैफ्रा गेलेगासिनो दं ओमफ्राय नैबे आयं बे मा नामलाय नोंनिया मा नाम ए नोंथ' एसे आसल बिदि ओमफ्राय ओरैहाय संनाय खावनाय जागासिनो दङ नै आं बेखौ दिन्थिनि नायजेनदो नै एबार बे मा इयो बिबु बिखा आच्छा नैबे बिबु बिखानो अमा बेदरनि मादाव बे बयनिफ्राय साबसिन जाहैबाय बेखौ मोनजायाब्ला मानसिफ्रा मा जाब्लायो मोनजायाब्ला इनकमप्लिट नोलै मोनजालासो स्रां स्रिं जाजोबो बे माथो अमा बेदर आं बेदर साखिदोंलै बेदर साखिदों दे नैबो बेदर साखिदों गोबां जारा थोबाय मादैनिबा मा एवदों दाउ लकेल एवबाय नै मोदोमफ्रुबायबो मोननायसो दां ने मादै मोनबायानो ओमफ्राय अमाखौ नायदो नै अमा नङाब्लाथ' जोंनि पार्टि जाया आरो बर'दिननि पार्टि जाहैबाय जाबाय खय केजि जाखोरा 12 फाल्ला बेसेबां जायो मनला 1.5 मन जाबायनो ओमफ्राय माखासे लाब्राफ्रा रेडि जाखाबाय ना बरिया बेखौथ' नांदेरगौ जाहैबाय आलु कफि टमेट' औ आरो ओमफ्राय नैबे दाउ बेदर मोनबाय मोनबाय जाबाय बे आरो बे अमा बेदरखौनो बे अमा बेदर अमा बेदर होनदों देथिसे रेडि ओमफ्राय बे संबावदों माखासे हरनो बे माने 1.5 मन नालाय बे मा होनदोंमोनलाय मान्दि ओंखाम बेबो ओंखाम नै माने जथेस्थ' जाखाबाय आरो
दाली झोल रेडी हो गया दाली झोल भी रेडी हो गया आप भी रेडी हो गया खाने के लिए रेडी हो गया ओमफ्राय नै स्पेशल बुस्थु बानायगासिनो दंबावो नै मा बियो बानलु गोरान एवदों बानलु गोरान नैबे अरस' देग्रा बिनि उनाव दाउ आथिं एवगोन दाउ आथिं नैबेखौहाय एवगोन आरो ना औ दाउ आथिं बानलु गोसा होलै ज्रोमनो बेखौ बरिया जागोन जालायगा र' खेरखाल न' खोंलायखादों माने बेवहाय सान्दुंफोर नाङि बायदि जाहाथे मोजाङै जानो हानाय बायदि भारा लादों टेबोल चेयार भारा लाखाबाय टेन्ट हाउसनिफ्राय बेखौ दा दुलारायल' ओरै फैरा मसमुर जानायसैलाय मसबुर आरामनो बर'दिननि मुङा मोनायावहाय मोसाबायनायाव केरलाव मोसायै मेंनानै एसे दल' थानाय जाबाय आरो बिसोरो ना माथो गेनजे बिसोर एसे आसललै बिसोरजों खेला गेलेजा बांद्रायला बुनाय बिसोर आंखौ बे समाव गिर्जा गनानै गासैबो रायजो राजाफ्रा नै गाव गावनि जायगाखौ लाबाय आरो दा ओंखाम जानो थाखाय लाहार फाहार नै नायदो नै जेनबाय नै खुरगासिनो दं खुरना होगासिनो दं ओरैबो दुलाराय लाइन जिरायबाय नै गिर्जानि साखाथियावहाय बेबायदिनो बयबो गोसो होनानै जागासिनो दं बा जोंबो जाबाय नै जानानै बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'बाय ख्रिस्टमासनि मुङाव बयनिसिम